दुखु मोननाय बा खुद्रि सारनायखौ फोरमायदों आरो दिनै रायजो राजानि सेन्टिमेन्टखौ लानानै बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो दल संगठन आरो बुद्धिजीबी बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै दिनै बे बनरगाव आन्चलिक एबसु अफिसावनो रायलायनाय जादों जे माब्रै बे जिनिसा बिदि जालांनो मोनखो आरो बनरगाव आन्चलिक एरियानि माखासे पार्टखौ माब्रै अयनाय भाबै बावखुंग्रियाव सोसनहरखो बिनि सायाव दिनै गोबां बाथ्राखौ सावरायलायनाय जाबाय आरो बेनि गेजेरजोंनो दिनै खुद्रिनाय दिनै दिन्थिदों आरो लिडारफोरखौ मोनसे जिनिसखौ दिनै जोङो खावलायगोन जे बिथांमोनहा जे बनरगाव समस्तिखौ जेरैबायदि बनरगाव आन्चलिक एबसुनि एरियाखौ जेरैबायदि सेडलि बेडलि खालायदों दहाय बुंनाय बायदि माखासे बाथ्राफ्रा जेरै नोङो खोनाबाय थादों दा बिटिसि आबो मोनसे रिडिलिमिटेसन प्रक्रिया सोलिगासिनो दं सिङाव 2025 नि सिगां बेखौ फाइनाल जागोन होननानै मिथिदों दा बेनि बेलायावबो बे समस्तिखौ लानानै दिनै गिखांनाय फैदों जे बनरगाव समस्तिखौ सेडलि बेडलि खालायगोन नामा बेखौ लानानै दिनै गिखांनाय फैदों जायनि फलाव गोख्रों मोनसे दिनै खुद्रिनाय बा सोंखारिनाय फैदों दा दिनै आङो UPPL नि सासे डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारि जानो हागौ नाथाय दिनै जोंहा लकेलनि मोनसे सेन्टिमेन्ट दङ सिन्था चर्चा दङ आंबो मोनसे समाव बे आन्चलिकनिनो सासे बारग' सेक्रेटारिमोन हिसाबै जोङो बनरगाव ओनसोलनि गांनाय उखैनाय दुख सुखनि सायाव सब समय जोङो गुबुन राजनीतिक दलाव थादोंब्लाबो जातीय संगठनजों नांथाबनानै खामानि मावबोदों हिसाबै दिनैनो दुखुनि समायाव जोंखौ लिंहरदों हिसाबै जों फैदों रायलायनायाव शेयार खालायदों दा बाथ्राया बेनोबोल' दिनै गोबां सावरायलायनायनि गेजेरजों जों नुनो मोनदों दिनैहाय बावहाय नोङो माखासे समस्तिफ्रा क'क्राझार समस्ति दतमा समस्तिनि बेलायाव गामिनि एसे एनै दानख' दानसि सोसन सोब्रुआ जादों नाथाय प्रथम ड्राफ्ट हिसाबै बनरगाव एरियानि बनरगाव आन्चलिकनि एरियानि मोनथाम BCDC बावखुंग्रियाव हाबदोंमोन नाथाय जेला फाइनाल ड्राफ्ट जायो फाइनाल ड्राफ्ट जानायाव नुनो मोनबाय मा दाउलिगुरि आरो बंसिगावनि बेलायाव बुंनो थाङोबा स्पेसियेलि बावहाय सिलागां बिर सिलागांनि जायगा जन्मस्थान दिनै बेखौबो जुदि रिजार्भ सिटआव हरदोंब्ला दिनै बेवहाय गोबां साननो गोनां बाथ्रा दं होननानै जेनेरेल सिटआव हरदों हिसाबै दिनै बावहाय नोङो गोबां साननो गोनां बाथ्रा दं होननानै दिनै रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों दा बेनि थाखायनो आं खावलायो आं सासे UPPL नि कर्मी हिसाबै खावलायनो लुबैदों जोंनि BTR नि चिफ बा पार्टीनि प्रेसिडेन्ट प्रमद बर' सारखौ आङो खावलायनो लुबैदों जोंनिनो जिल्लानि आफादगिरि बा MLA सानजा क'क्राझार समस्तिनि लरेन्स इस्लारि सारखौ आं खावलायनो लुबैदों जे जाहाथे इमिडिएट बनरगाव ओनसोलनि बुद्धिजीबी दल संगठनजों रायलायनायनि गेजेरजों जाहाथे बियो बोरै बेबायदि जानो मोनखो बिनि सायाव मोनसे क्लियारिफिकेशनखौ थाबैनो होयो नङाबा दिनै जे परिबेसखौ लानानै रायलायनाय जादों बे परिबेसा दिनैनि उनाव जुदि बे परिबेसनि सायाव जुदि सरसा फैयाबा सावरायनाय फैयाबा आरो जुदि कुनु रेसपन्स गैयाब्ला बे परिबेसा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांगोन आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंखौ खावलायदों ओनसोलनि दल संगठननि नेताफ्रा दिनै खावलायदों बुद्धिजीबीफ्रा दिनै जोंखौ खावलायदों जुदि UPPL आव थानानैबो नोंथांमोनहा जुदि लकेलनि एरियानि ओनसोलनि बाथ्राखौ जुदि सिन्था खालायनानै जुदि खामानि मावनो हायाबा गोजौनि दैदेनगिरिफोरजों जुदि नेग्लिजेन्स खालायजायोबा कुनु रेसपन्स जुदि होजायाबा UPPL आव थानायनिफ्राय थायैया साबसिन नोंथांमोनहा जों जुदि सम जायोबा जों खावलायोबा टाइम एन्ड सिचुएसनखौ लानानै जुदि नोंथांमोनखौ खावलायोबा नोंथांमोना UPPL निफ्राय रिजाइन होनानै ओंखारबोजोबनांगोन होननानै दिनै जोंखौ आपिल खालायदों दा बे हिसाबैनो जोंबो बृहत्तर जोंनि एरियानि ओनसोलनि स्वार्थआव जुदि बयबो दल संगठना जुदि आपिल खालायोबा जोङो मोनसे समाव ओंखारबोनांनोबो हागौ दा बिनि सिगांनो जाहाथे जोंनि पार्टीनि आफादगिरि आरो लोगोसे BTC नि चिफ मानगोनां प्रमद बर' सारा बिनि सायाव जाहाथे इमिडिएट टेकेल खालायो आरो माबा मोनसे टेबोल खालायनायनि गेजेरजों बे इस्युनि सायाव सिरियास मोनसे डिसकासना जागोन होननानै आसा खालायो एसेखिनियानो